बिटिआर हालामाव माखासे गोदान जोलैनि लाइमोनफोरा बिपिएफ हानजायाव हाबबाय थानाय नुनो मोनदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन नोंथांमोना नुबाय थादों दासिम 4000निबो बांसिन more than 4000 गोदान लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरा बिपिएफ दलाव हाबगासिनो दङ दा बिथांमोनाव मोनसे साननाय दङ जे गोदो 2003 समाव समनि जि बिटिसि मोननाय बे बिटिसिनि माने पावार एन्ड फांसनखौ हमथानांगौब्ला आरो बिटिसिनि भबिष्यत मोजांनि थाखाय बिथांमोना साननानै लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दा बिपिएफ पलिटिकेल पार्टियाव दायो गोबां जइन जागासिनो दङ आरो गोबां लेखा गोरों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरोबाव जइन जानो थाखाय जोंजों जगाजग खालामगासिनो दङ दा बिथांमोननि साननाया बेनो जे बिटिसिआव थाखानाय 6 शेड्युलाव थाखानाय जि पावार एन्ड फांसन जोंनि भारत संबिधानाव होखानाय जि गोहो बे गोहोखौ हमथानांगौब्ला बिपिएफ पलिटिकेल पार्टियासो हागोन बे साननाया आथिखालनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव दङ आरो बेनिखायनो बिथांमोना दायो गोबांनिख्रुइ गोबां बिपिएफ दलाव बयबो जइन जागासिनो दङ आरो दिनैबो चिरां जिल्लायावहाय 80 जननिबो बारा लेखा गोरों लाइमोनफ्रा दिनै जइन जादों दा बे फैबाय थानाय गोदान जोलैनि लाइमोनफोरखौ लानानै बिपिएफ हानजाया फैबाय थानाय समाव गोख्रों जागोन होननानै आं मिजिंथिनो हायो डेफिनेटलि नोंथांमोना नुगासिनो दङ बिपिएफआव दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामनाय लोगोसे पार्टियाव हाबनानै खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया दिनै खमियाखै बांबाय थादों नोंथांमोना नाय 40टा समस्थियाव मोनफ्रोमबो समस्थियावनो दिनै 3000निफ्राय 5000 किसुमान समस्थियाव 7000सिम जोंनि जिथु सापर्टार बिपिएफ दलखौ मोजां मोननाया माने बांगासिनो दङ दा जों नुदों टटेल नाम्बार्स अफ सापर्टार मोनफ्रोमबो समस्थियाव दायो बांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो नुबाय थाखादों दैलि माने कन्टिनिउ जोंनाव माने लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा इडुकेटेड सेक्सना दिनै बिथांमोना बुजिबाय जे बिपिएफ पलिटिकेल पार्टि नङाब्ला बिटिसिखौ बासायनो हानाय नंला दा बिपिएफ पलिटिकेल पार्टियानो जोंनि थाखाय राइट मोनसे प्लेटफर्म दा बेखौ साननानै बयबो आवगायबोदों आरो दिनै जोंनाव माने जइन जानायनि अनजिमाया बांनायनिख्रुइ बांगासिनो दङ आरोबाव गोबां जइन जानाय नुबावगोन नोंथांमोना बेरेखा हानजानिफ्राय माने बिपिएफआ लाइमोनफोरखौ थगायनानै जइनिं जाहोबाय थादों होनदों बेनि सायाव जोङो रावखौबो लिंबोआखै गावबा गावनो आथिखालाव लेखा गोरों मानसिखौ रावखौ बुजायनो गोनांथि गैया बयबो बुजिखागौ ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुदों आरो जोङो मोनसे खोथाखौ बुंदों जायफोरानो एडाल्ट फ्रांसिसनि गेजेरजों राइट टु भट होनो हानायनि मोनथाय अधिकारखौ मोनबाय जायनि बैसोआ 18 बोसोर माने बारखाबाय दा बिथांमोन बायदिया डेम'क्रेसि देश नालाय बयहाबोथ' गावबा गाव पलिटिकेल पार्टिखौ चइस खालामनो हानायनि माने अधिकार दङ दा बेखौनो बुजिनानै बयबो दिनै बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौ मोनसे अपसन हिसाबै लादों आरो दिनै जइन जाबाय थादों सोरबा अपोजिसन पार्टियाथ' बुंखागोन अनेक खोथा बुंनो नाजागोन बिथांमोना डिफेमेसन खालामनो थाखाय नाजागोन पार्टिखौ खिन्थु दिनै बिपिएफ दला जोबोद गोख्रों जाबाय आरो बेखौ गोहोआव फैनायनिफ्राय हमथानो हानाय नंला नोंथांमोना नुगोन एमपि इलेक्सन देरहाखांनायनि उनावनो बिटिसिआव राजखान्थिनि जिथु सिनारियाव उल्थां फाल्थां जागोन नोंथांमोना नुबाय थागोन थेंक इउ